Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय स' दा साननैसो लकडाउन सोलिगासिनो जोंनि आसामाव आरो बाहेरावबो सोलिगासिनो बेखायनो मा खालामनो ना न' सिंनिफ्रायनो ओंखारनो हाया आरो भिडिअसफोर नुगासिनो न' सिंनिफ्राय ओंखारबा माबायदि पुलिसनिफ्राय धुलाय मोनगासिनो दै गुदुं लानाबो माने थर मोननाय नङा बेबायदि बुजानांगौबा बेखायनो आं सानदों माबा नङा माबा मोनसे भिडिअ खालामसै नोंथांमोनखौ एसे मिनि होनोबो हागोन खोमा आरो एसे टाइम पासबो खालामनो हागोन खोमा स' दिनैहाय जोङो थिंख्लिखौ जानो नागिरदों ओमफ्राय थिंख्लिजों लोगोसे आसारबो बानायगोन आं दाहाय बुंखागोन बेखौ जानो हायियाव आसार बानायगोन होननानै स' नोंथांमोना नायदो इन्टारेस्टेडब्ला आरो ना मा होनो स्टे सेफ गाइस दा जोङो थिंख्लिखौ लाबाय संख्रि ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु नारेंबो होगोन ओमफ्राय सिनिबो गोखैबा सब नायदो जोंहा मामाया जिरगासिनो मा जानाय नायनो हरदो एसे सिनिसो लाबोदो जानाय नायनो जायाबाथ' सुखुखायाना ओमफ्राय नोङो बन्द' होनायखौ बिराद दुखु मोनदो ना मा मोनदो मा ओंख्रि दंखायोना गैया जोंहा ओंख्रि गैया ओमफ्राय माखौ जागोन ना सानदो दा दिल्ली बाजार खुलिबासो लायगोन खुलियाबाथ' लाया बन्द' होमबा माखौ जाहोगोन नोङो जानोसै बिदिनो लायनानै दा बेलासि खुलिबा लायनोसै बेलासियाव थौगोना थौआबा थौगोन मा ओंख्रि जाखो दिनै दे खिथा दिनै अनला ना ओमफ्राय आलु ओमफ्राय सबाय बिमा भाजा ओमफ्राय बाथोन ओमफ्राय गैला मामाया जिरहांबायानो मामा होनायखौ आहा जाबाय थादों ओमफ्राय मामाया माबाबाय थादों मा होनो हरबाय थादों आंनो जिरबाय थादों हरलाय मोनसे जाबावनो बारा गोदै नङा गोखैसो एसे सिनि होनांगोन ओमफ्राय जोंहा मामाया मा होनदों बाबाया मा होनदों मिथिबाय बाबाया होनदों मैगं थाइगंफोरा जोबजोबबा मा खालामगोननो ओमफ्राय फख्रिनि नाखौ सारै सानफ्रोमबो जाबाय थागोन फैलाय नों बेखायनो माबा होनो भिडिअ लाना फैलाय सना बाजै गैया बाजैया लानो रोंनाय नङा ना टुकलु दोङो फैलाय फैना भिडिअ लानो लिंहरदों आङो फैलाय सना फैबायलै खोमोनजोबो मोजांसो नुदों सना लादे जागो हा खामलाय आयौ आंखौ जिनायनो बाबायलै सिनिखौ नैबे सायावहा दोनखुमाना दोनदो आरोना जोंहा टुकलुनि थाखाय मानबा दुगैयाखै मानोलाय दुगैना हो साफानो बे न' सिंनिफ्राय लांनायथ' बियो बेयाव हाबफैयोना बियो हे गारमा जाबाय जागोन दलदखौनो थायालै दलद थाना गेसाव बावबा गेसाव मायबा गेसाव थाखागोनथ' दांलाबाय थानोलै नामा सोर खोन्थानायखौ दा बानलुसो जागोन थिंख्लिखौ थबसेयाव देनो नागिरदों नों सनायखौ जानो गोदैथार गरला गोदान डिजाइननि गरला आंनो जानाय दानो गोदैसो जा गोथाव सना नायलाय सना नायलाय देखायलायखो आदै नायलाय दादै दे आंनियावसो माबा गुंग्राय हगारनो नागिरदों गेलेलेनो नै गोजा गोथावथार जा खाथियावबो लाफाया थाइसे जायगायाव लाबाय थायो इदि लानांगौ
खेबसे इदि फैबाय खेबसे इदि लांबाय ओमफ्राय नै आङो जोंहा टेक्लाखौ माबायदि भिडिअग्राफि माबायदि खालामो माबायदि केमेरा एंगोल माबायदि लायो मा खालामो माबायदि शुट खालामनांगौ बेखौ फोरोंबाय थादोंमोन आरोना बिराद गोरों नालाय आङो जेबो रोङालै बे साला ओरैबायदि जागारनायल' साला गथ'आ टेक्लाक्ला सोलोंना ला नेक्स्ट टाइम मिथिबाय फैसा नांगौबासो माइनाव फैसा हरलाय प्लिज बे माइनाव प्लिज बे फैसा हरनाया जासै मा होनदों मामाया नै दायो देनो नागिरबाय नों जानो हाथारो नालाय मा गोखैखो गगा मोननायनि सोलागोन एसे गगा मोननायनि सोलागोन माबा मा होनो माबा इखौथ' आयौ माबा रायलायस्लाय माबा मा नों जानो नों जानो सना नों जानो ओमफ्राय मा इखौथ' जाजोबनो हानाय नङा आसार बानायनोसै ना ओमफ्राय मा होनांगोन आसार बानायनो आंथ' रोङाना सिनिबो होनसै सिनि होजायो गुरबो होजायो ओमफ्राय नङा दा माबायदि बानायगोन जेनेबा बयेमाव सोना दोनगोन सोनसै बे देन्थाखौ गारनानै देन्था नै बिनि देन्थाफोरखौ गारनानै बयामाव सोगोन लुगै ओमफ्राय मा खालामगोन बयामाव सोनानै इयाव मा होगोन बयामाव सोखांनानै थाव होगोन थाव होजायो होबा ओमफ्राय थाव होआबाबो जायो ओमफ्राय सिनि होना दोनगोन होमबानो जाबाय हामा जाया ओमफ्राय इयो जाया बथलनि माबायाव बेनो ओमफ्राय आसार जाबाय बोसोरथाम जानो दोनजायो मस्ला मस्लि होला मस्ला मस्लिबो होजायो जिरा गुन्दै दा सोना दोनसै ना जिखिनि जानो हायो नायनोसै बिमानि सायाव उदां जागासिनोलै लकडाउनाव आरो मा होनबावनो उन्दु सानफ्रोमबो रायजाबाय थायो मा नोंखौ गोदो नोंसा बाबाया रायोना रायामोनलै मावाबा रायोमोन ओमफ्राय नोंसोर खैथायाव सिखारोमोन होनबा फुङावहा फुङाव सिखारोमोन जों गोदो हा माइ गायबोनासो स्कुल थांबोलायोमोन बाप्पावो इमान खामानि 7टानिफ्राय 9टासिम माइ गायनानैसो 9टायाव दुगैनानै 10टायाव हाबोमोन बाप्पा नङाबाथाय लावथि लाना होसोयोमोन आबौआ सोरो आबौआ बुयोमोन सेबनानै आबौआ बुयोमोन जोङो बिब' बिनानाव साब्बायालाय मा नाम खिथाना होलाय बिब' बिनानावफोरनिया नामा नामखौनो बावगारबाय दे गावनि बिब'फोरनि नामखौनो बावो आंसो गोसोआव दोङो नोंसा आब' सासेनि नामा लोखिस्रि ओमफ्राय सासे बिनानावनि नामा दुखुस्रि सुखुस्रि दुखुस्रि ओमफ्राय जोंहा मामानि नामा सनामति ओमफ्राय बेनि सासे बिनानावनि नामा हिरामति आरो सासे बिनानावनि नामा आबर ना पुर्निमा पुर्निमाबो नङाहाय बेलेग दं र' मा गावनि बिनानाव नामखौनो मिथियालै नोंलाय बावगारबाय आं ओमफ्राय फंबाय सासेल' दोङो नायल' जाल' जोंहा मानि बेनि नामा आमाइनि नामा नीलकान्त जुनाइनि जोंहा मामाया जुनाइनि नालाय जुनाइ मा गामिमोनलाय मा खिथादो सनापुर खै बोसोर जाखो ओमफ्राय नों थाङिया आं 15 बोसोर जाबाय 15 बोसोर जाबायना आं उन्दैयाव थांनायमोन दाना क्लास 5आव थांनायानो थाङाखै 15 बोसोर जाद्रायाखै आं क्लास 5आव थांदोंमोनबा मानो जायाखै नोंनो माथो बिएआव 3 बोसोर एमएआव 2 बोसोर आरो हाई सेकेन्डारियाव बोसोरनै आरो ओमफ्राय हाई सेकेन्डारियावनो फाइभआवबा खै बोसोर नांगौ 5 6 7 8 9 10 जाबाय न' आबैया मा होनना बुंबाय थादों फन खालामनानै बाबाया जागोन ना जाया बाबा थिंख्लि आबैया फन खालामना मा बुंहरनाय आबैया बुंहरदों आं थैसिगोन आंखौ दाबो नायफैया थैबासो नायफैदो नोंसोरो माने गाबहरबाय थादों थांसै जुनायाव थांगासिनो जों सानदोंमोन आरोना बैसागोआवहाय ज'नो थांनोसै न'खर नाङैनो जेनेबा सासे बा सानै थालांगोन न'आवहा लाखिनो थाखाय मामायाबो माने आंखौ बुंहरबाय थादोंमोन माला फैगोन बिदि होननानै ओमफ्राय आंथ' सोलाबाखैमोन ना ओमफ्राय मामाया नै आबैया गाबहरबाय थादो बिदि होननानै बुंहरबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय दा नै गेब्लेबायना गेब्लेयाखैलै बावै बाजियाव नै एसां जाब्राखौथ' जों जाजोबनो हानाय नङाना दाख्लै आङो शिलंआव बे आंनि मास्टार डिग्रिनि बे मा होनो सार्टिफिकेटनि थाखाय फर्म साबमिट खालामनो थांनायावहा शिलंनिफ्राय बायबोदोंमोन आरोना आङो बेखौ बेसेबां लादों मिथिबाय बेखौ 150 ओमफ्राय मामाया आंखौ बुंबाय आरो नों मा बेखौ बायना लाबोदोंना सोरबा हरदो होननानै ओमफ्राय उनावथ' आं बुंबाय आं 150निसो बायना लाबोदो बिदि होननानै मामाया होनबाय हे जोंनियावनो इमानटा मोनो मानो बायना लाबोनांगौ होनना बुंबाय आरोना
बायना लाबोबाय आं बिराद माने गोथाव नुनानै लाबोबाय आरो खिन्थु नाय आं बायना लाबोनायनि प्रफिटआ दा जेनेबा दा लकडाउन समावथ' एसेबाबो हेल्प होबायना ओमफ्राय बेखायनो जों जाजोबनोथ' हानाय नङा आरो एसे गोखैसो गोदैद्राय नङा बेखायनो सानबाय आङो आसार बानायना दोनो दै खिन्थु आङो मोनसे खोथाखौ हसा खोन्थादों आं आसार थैनोबो बानायनो रोङा आं जेबो आसारबो बानायनो रोङा बेखायनो आं बानायनो गोरों होननाबो बुंना लाखायाखै जोंहा मामानियाव सोंगोन आं माबायदि बानायो ओमफ्राय बिदिनो बयामाव सोमना दोननोसै आरोना रोंखाया नालाय रोंनायखौ रोंनाय होनखायो आं मिथिखागौ नोंथांमोना आंनि संनाय भिडिअसफोरखौ नायदोंबा आं मा संनो रोङो खिन्थु आं आसारखौबो बानायनो रोंखाया आरो अनला ओंख्रि बानायनो रोङा आङो माने बानायफेराखै आरो इखाय दहाय मामाया फोरोंगासिनोमोन माने आं दहाय बुंदोंमोन आरो लकडाउन टाइमाव इमान बन्द' जाबाय थादो मा खालामबाय थानो आङो बिदि होननानै ओमफ्राय आं मामाखौ होनबाय मामा अनला बानायनायनि माने रिकुवेस्ट फैदोंमोन स' आं अनलाखौ बानायनोसै नामा होनना बुंदो आरो ओमफ्राय उनाव आं होनबाय आंथ' बानायनो रोङा मामाया होनबाय ओइ इदि बेदरखौ एवग्रोनानै इदि होनांगौ ना दे जागोन दे होमबालाय आं खेबसे संखांनानै नोंथांमोननो आं अनलाजों दाउजों संनानै दिन्थिगोन दे आरो जुदि नोंथांमोना एसे थाबैनो नायनो लुगैदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय अनलाजों दाउजों संनाय भिडिअखौ नांगौ होननानै ना आरो ना माथो न' सिङावनो थायै भिडिअ नायबाय थादो आरो माथो दंबावो बिमा बिफाजों टाइम स्पेन्ड खालामदो मा होनदो मामाया नै दायो देनो नागिरबाय नों जानो हाथारो नालाय मा गोखैखो गगा मोननायनि सोलागोनसो गगा मोननायनि सोलागोन माबा मा होनो माबा इखौथ' आयौ माबा रायलायसिबाय माबा मा नों जानो सना नों जानो ओमफ्राय मा इखौथ' जाजोबनो हानाय नङा आसार बानायनोसै ना ओमफ्राय मा होनांगोन आसार बानायनो आंथ' रोङाना सिनिबो होनसै होजायो गुरबो होजायो ओमफ्राय नङा दा माबायदि बानायगोन जेनेबा बयेमाव सोना दोनगोन देन्थाखौ गारनानै देन्था नैबेनि देन्थाफोरखौ गारनानै बयामाव सोगोन लुगै ओमफ्राय मा खालामगोन बयामाव सोनानै इयाव मा होगोन बयामाव सोखांनानै थाव होगोन थावबो होजायो होबा ओमफ्राय थाव होआबाबो जायो ओमफ्राय सिनि होना दोनगोन होमबानो जाबाय हामा जाया ओमफ्राय इयो जाया बथलनि माबाया बेनो ओमफ्राय आसार जाबाय बोसोरथाम जानो दोनजायो मस्ला मस्लि होला मस्ला मस्लिबो होजायो जिरा गुन्दै दा सोना दोनसै ना जिखिनि जानो हायो नायनोसै बिमानि सायाव उदां जागासिनोलै लकडाउनाव आरो मा होनबावनो उन्दु सानफ्रोमबो रायजाबाय थायो मा नोंखौ गोदो नोंसा बाबाया रायोना रायामोनलै मावाबा रायोमोन ओमफ्राय नोंसोर खैथायाव सिखारोमोन होनबा फुङावहा फुङाव सिखारोमोन जों गोदो हा माइ गायबोनासो स्कुलाव थांबोलायोमोन बाप्पावै इमान खामानि 7टानिफ्राय 9टासिम माइ गायनानैसो 9टायाव दुगैनानै 10टायाव हाबोमोन बाप्पा नङाबाथाय लावथि लाना होसोयोमोन आबौआ सोरो आबौआ बुयोमोन सेबनाङो आबौआ बुयोमोन जोङो बिब' बिनानाव साब्बायालाय मा नाम खिथाना होलाय बिब' बिनानावफोरनिया नामा नामखौनो बावगारबाय दे गावनि बिब'फोरनि नामखौनो बावो आंसो गोसोआव दोङो नोंसा आब' सासेनि नामा लोखिस्रि ओमफ्राय सासे बिनानावनि नामा दुखुस्रि सुखुस्रि दुखुस्रि ओमफ्राय जा मामानि नामा सनामति ओमफ्राय बेनि सासे बिनानावनि नामा हिरामति आरो सासे बिनानावनि नामा आबर ना पुर्निमा पुर्निमाबो नङाहाय बेलेग दं र' मा गावनि बिनानाव नामखौनो मिथियालै नोंलाय बावगारबाय आं ओमफ्राय फंबाय सासेल' दोङो नायल' जाल' जाहा मानि बेनि नामा आमाइनि नामा नीलकान्त जुनाइनि जोंहा मामाया जुनाइनि नालाय जुनाइ मा गामिमोनलाय मा खिथादो सनापुर खै बोसोर जाखो ओमफ्राय नों थाङिया आं 15 बोसोर जाबाय 15 बोसोर जाबायना आं उन्दैयाव थांनायमोन दाना क्लास 5आव थांनायानो थाङाखै 15 बोसोर जाद्रायाखै आं क्लास 5आव थांदोंमोनबा मानो जायाखै जाबाय नोंनो माथो बिएआव 3 बोसोर एमएआव 2 बोसोर आरो हाई सेकेन्डारियाव बोसोरनै आरो ओमफ्राय हाई सेकेन्डारियावनो फाइभआवबा खै बोसोर नांगौ 5 6 7 8 9 10 जाबाय जायो आबैया मा होनना बुंबाय थादों फन खालामनानै बाबाया जागोन ना जाया बाबा थिंख्लि
हा आबैया फन खालामना मा बुंहरनाय आबैया बुंहरदों आं थैसिगोन आंखौ दाबो नायफैया थैबासो नायफैदो नोंसोरो माने गाबहरबाय थादो थांसै जुनायाव थांगासिनो जों सानदोंमोन आरोना बैसागोआवहाय ज'नो थांनोसै न'खर नाङैनो जेनेबा सासे बा सानै थालांगोन न'आवहा लाखिनो थाखाय मामायाबो माने आंखौ बुंहरबाय थादोंमोन माला फैगोन बिदि होननानै ओमफ्राय आंथ' सोलाबाखैमोन ना ओमफ्राय मामाया ओइ नै आबैया गाबहरबाय थादो बिदि होननानै बुंहरबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय दा नै गेब्लेबायना गेब्लेयाखैलै जोंहा बाबाया लकडाउनखाय बेस्रा बिजनेसावबो थांनो हायाखै उन्दु बुजोब्बाय मेगनानो बिदि फैलाय नायलाय माबा सासेया आरो बिब' फैनायखाय बाबा लकडाउन जानायखौ माबायदि मोनो नोङो गोसोआ दा हामा मोनदों मानो न'आव थाबाय थानो हायाना आं बिजनेस मावनो मानसि बुजोब्बाय मोखाङा उन्दुनानै आयौ सासेया मिनिसोदो बिजनेसा लस जायोना बहुत लस जायो हा बहुत लस जायो बहुत लस माने खम खरसायावबो थायाना फैसा नांबाय थानो मोनबासो गोसोआ गोजोन नामा गोसोआ मोजां मोननानै बेदर मोनजायाखै जालाय लायो ना बन्द'आवलाय माहा मोननो ना जाबाय थानायनि मामाया माने बिराद दुखु जादों आरो ना माने बे फख्रिनिफ्राय बाबाया सारै जाहोगासिनो कमल काट ना दोङो बियो बारा गिदिर नङाबाबो फख्रिया आं दा उनाव देखायगोन दे फख्रिखौ दानो देखायगोन दा उनाव नङा र' देखायनो आङो बारा दै गैया खिन्थु नै नुहुरदोंना नुहुराखैथाय सान्दुङाव गोदोर मानिसोथ' गोदोरसो खिन्थु बारा दै गैया आरोना खिन्थु नाया बिराद गिदिर दोङो आरो जानो फैबानो जाबाय आं सिगाङावबो नोंथांमोनखौ इनभाइट खालामखांखाबाय जानो फैबानो जाबाय जोंहानाव आलासि जानो दा अलवेज वेलकाम आरो मेन खोथाया मा जोंहानि न'आ एकदम लामा सेरावनोखा नोंथांमोना फैनानै जालांनो हागोन खिन्थु आं गैयाबा मोजांबो नांनाय नङा जोंहानाव मानो होनबा बहुत आलासिफोरानो जोंहानाव फैबाथाय बुङो आरोना माइनाव नों गैयाबा मोजां नाङा दुलुर नों गैयाबा मोजां नाङा होनना बुङो आरोना आं गैयाबा माने मोजां नाङा आं बिराद हारला खामथिंबाय थायोना माने हारला खालामबाय थायो न'आवहा बिराद माने मा होनो आरो मिनिबाय थायोना ओमफ्राय आं गैयाबा सिरिरि जायोनो आरोना न'आ ओमफ्राय जोंहानि न'आ एकदम हाइवेनि खाथियावनो बैथिं गारि खारगौमोन खिन्थु दा बन्द'ना लकडाउन सम नुवाखै आरोना गारिखौ आं एसे रानथें जादोंना जायाखैबो जादों ना जायाखै हा फैलाय नोंखौ नायनो मोनबाय थायो इथिंहाय फैना प्लिज फैलाय जेबो नङा मेंब्रां जायो नामा फैना बाजै आरे यार आवना फैलै जाहा बाजैया गपुरनिसो आं सिगांनि भिडिअआवबो खिथाखांबाय गपुर राजगरनि फैलै जाहा बाजैया खुलु खेबसे जालायलाय बाबा जाहा बाजैया बिराद लाजिसुलि मा होनो बिराद दल'लै आं बायदि नङा माने एकदमबारे दल'ल'थार आरो जबरदस्ति देखायखायो नामा आबा नों आंखौ थिखांगोन सना आबा नों आंखौ थिखांगोन सना थिखांगोन आबा नों आंखौ थिखांगोन इमान लेथ्राखा गेलेले फुरलाला जाना थायो नों आबा नोंखौ बोरै बामनो आङो सना फैलाय आबा फैलाय फैलाय सना फैलाय आबा आं 10ता गरला जाहोगोन होनदों ना आबा नोंखौ 10ता गरला जाहोगोन होनदों ना आबा आं नोंखौ मैयायो होनदों ना होनाखै बुं सना फै सना फाय आबा टुकलु फैनाय आबा सना दोनग्रोनोसै नामा एसे सोगोन एसे बुरजाया बाख्रि फैगोन एसे जानो गोखैथारना आं फुरियाव जागोन सिनिनो दा सोजोबना दोनजोबसिगोन एसे जानोसै गैलामोन खामजोबखाबायमोन नामा हनै सासेया दुस्थ'आ फैदो बानला आलौगोन इखौ जास'ना इयो गरलासो गरला जा इखौ जास'ना गोथाव जालाय इखौ जा इखौ जा होनबायना नायगोनदां न'नि दाउआ बबे होमबालाय खावनो बानायना होनांगोन बाजैया न'आव थांनो लुगैयाखै नामा गहपुराव
लुगैदो लोगोफोरखौ गोसोखाङो खोमा बाजैया मालाय ए सिमावसो नुयो मा नाम खिथाना होलाय सोरबाफोर नायदो खोमा माने बिदि लाजिसोयो नोंसा मामाया लाजिसोयोलै मा लाजिनांगौ गासिबो बर' मानसि गासिबो मानसि ना नङा होमबा दे सोजोबखांनो नै सोबाय नै ओइले नै दै बानलु देनायावहाय संख्रि होबाय ओमफ्राय नारें होबाय ओमफ्राय लगायनानै जानोसै आरोना लुगै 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 दिंक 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 दाउ खौवौ गाबदो बैसागो फैगोनखाय सान्दुंदांखौ गोसोमदों दे गोसोमानो जाखादो नोङो anh con lừa mà được ai hẳn là sống đây này để khăm này xuống khăm này đi khăm này này đi này ê xuống nào đó lẹ đi ra này đeo nhá bà mình sẽ đi mua đi xin đi lúc này này à mình cứ ra nhớ xin đi cứ ra được mình cứ ra सोना मोजां नङा बा नोङो आबा नङा नों मोजां गथ' नङा बा दुस्थु थाया ना बा दलद थायो ना ए सिनिखौ मोनदो आरो सोखादोलै खुगायाव भाय सना इखो जालाय इखो जाले गोथावथारसो दै साखिखांबाया बिराद सैतान जायाखै ओंखायनो दै साखिखांदोना नों सना जालाय जाना जाया ओरैबायदि मोनसे मिन्थावना खोथा बुंदोंमोन आरोना मामाया ओरैबायदि मिनिबाय आङो बेबायदि मिनिनायखायनोथ' मैदेर बायदि आयौ ओरैबायदि मिनिदोंमोन आं ओमफ्राय बिखौ आं नोंसोरनो शेयार खालामनो हाया आरोना ओमफ्राय नै लकडाउन जानानै बिराद मोजां मोनसे खोथा जादों माने गासैबो मानसिफ्रानो फेमिलिजों ज' टाइम स्पेन्ड खालामनो हायो थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो खालामबानो जाबाय मा थिक ना दिनै दङ गाबोन गैया मानसिनि जिउआ बेखायनो खुसियै थानांगौ रावखौबो नायनो बानाबो लाब गैया जा दं बेजोंनो हेपियाव थानांगौ बास बेनोल' आरोना हे गाइस मिनि जाला दे मामादो मिनिनानै थैनोसैमोन आङो माखासे माने इदि प्राइभेट खोथा थायो आरोना जाय खोथाखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो हाया सरि बेनि थाखाय बेखायनो लकडाउन जानायाव माने सरकारनि खोथाखौबो मानि बेफोर जोंनि मोजांनि थाखायसो बेखायनो इनफरमेटिभ भिडिअस बा मटिभेशनेल बेफोरबायदि भिडिअस नाय आरो नोंथांमोननि गोसो आरोना मा नायो बाट बेफोरखौ नाय आरो स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय होनदो मा दे बाय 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 बाय